प्रेस मिट खालामनायनि मेन थांखिया जाहैबाय मैया मोनाबिलियाव जोंनियाव जायनाखि क'क्राझारावनो थानाय गंनै इउनिभारसिटि, बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटि, बे इउनिभारसिटि गंनैनि मानगोनां रेजिस्ट्रार, बड'लेण्ड इउनिभारसिटिनि डक्टर सुबुं बसुमतारी आरो क'क्राझार इउनिभारसिटिनिनो रेजिस्ट्रार मानगोनां दैमासा दैब्रां मुसाहारि बिथांमोनखौ बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर बिथांमोना माने रिलिज खालामनाय जायनाखि अर्डार, बेखौ जोङो नुनो मोनदों आरो बियो जोंनि आखाइयाव सौफैदों। थारैनो दिनै जिखिनि दाय जाबसिननानै, जिखिनि नंखाय एलिगेसन जाबसिननानै बे सानै जायनाखि रेजिस्ट्रार बिथांमोनखौ रेजिस्ट्रार पस्टनिफ्राय रिलिज खालामनाय अर्डारा जोंनि थाखाय गनायथाव नङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आरो इउनिभारसिटि गंनैनि फरायसाफोरा बेखौ माब्लाबाबो गनायनो हाया, बे बाथ्राखौ जोङो फोरमायदों। बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आरो इउनिभारसिटि गंनैनि फरायसाफोरा बे रिलिज अर्डारखौ जों अप'ज खालामो, जों बिरुदिता खालामो आरो गोख्रोङै जोङो दाबि खालामदों जे जेनाखि रिलिज अर्डार दिहुनदों गंनैबो इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर बिथांमोना थाबैनो बेखौ उइद्र खालामनानै लानांगौ। बिथांमोना मिथिनानै लानाया गोनां जे माने बे गंनै इउनिभारसिटिया जोंनि जाथि दानाय, जोंनि हारि दानाय, जोंनि बर' गेरेमसा हारि दानायजों सोमोन्दो थानाय बियो गंनै इउनिभारसिटि। बड'लेण्ड इउनिभारसिटि होनोबा सोमावसारनानैनि गेजेरजों मोननाय, बियो मुंख्लं जानायनि गेजेरजों मोननाय बियो मोनसे गंसे इउनिभारसिटि। आरो क'क्राझार इउनिभारसिटि होनोबा सिगाङाव क'क्राझार कलेजमोन। बे कलेजनिफ्रायनो जोंनि जेसेबां सोमावसारनाय, जोंनि जेसेबां दैदेनगिरि, जोंनि जेसेबां रेभलिउसन आरो जोंनि जेसेबां जाथि दानायनि बाथ्रा, जोंनि जेसेबां माने गेरेमसा हारि दानायनि बाथ्रा, जाथि रैखाथिनि बाथ्रा बे कलेज बा इउनिभारसिटिनिफ्रायनो जादों। दिनै बे इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर बिथांमोना गुदि गैया, खिथा गैया, माखासे पलिटिकेल मटिभेटेड इनस्टिगेसन आरो माखासे पलिटिकेल मटिभेटेड माखासे कम्पालसन बा सोरनिबा बिथोनखौ लानानै जायनाखि बे सानै भाइस चेन्सेलरखौ रिलिज खालामनाया गमामायैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जादों। जोङो बेखौ बुंगोन गले गले। बेखौ जोङो रोखायै बुंनो हायो आरो नोंथांमोनाबो मोजाङै मिथिगौ जे 29 नभेम्बर खालि बे इउनिभारसिटि गंनैनि फरायसाफोर आरो गुबुन गुबुन इउनिभारसिटि बा कलेजनि फरायसाफोरा सेडिउलिं इसु बा मोनद' हारिनि एसटि होनो नाजानाय आसाम सरकार आरो दिनैनि नैबे काउन्सिल गभर्नमेन्टनि जेनाखि एनअसि, नैबे मेटारखौ लानानै जेनाखि बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय जागायनानै बड'लेण्ड सेक्रेटारियेटसिम जे धर्ना हाबाफारि बा रेलि हाबाफारि लानायाव ओइदिनखालि माबा मोनसे इनसिडेन्ट, माने दुखुनांथाव इनसिडेन्ट जादों, जि जाथाया जानो नाङामोन। आरो बे जाथायखौनो दाय होनानै बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय बिटिसि एसेम्ब्लि बा बिटिसिनि केबिनेट माने हाउसआ डिसिसन लानानै बै बिथां रेजिस्ट्रार सानैखौ रिलिज खालामनांगौनि थाखाय गंनैबो इउनिभारसिटिनो लेटार गांसे लिरहरनायखौ जों नुनो मोनदोंमोन। नाथाय दिनै सेक्रेटारियेटनिफ्राय लिरहरनाय जायनाखि लेटार, बेबो मोनसे इलजिकेल आरो बियो मोनसे एभिडेन्स गैयै आरो बियो मोनसे नाजावथावै बियो मोनसे लेटारमोन। आरो दिनै गंनैबो इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरनि सानै रेजिस्ट्रारखौ जायनाखि रिलिज खालामनायनि जे अर्डार, बेबो नाजावथावै, बेसलेस। मानोना दिनै बे इनसिडेन्टआव सोर लोब्बा दंमारो आरो गैमारा, बेखौ दिहुननांगौनि थाखाय दिनै गुवाहाटी हाइकर्टनिनो रिटायार्ड जास्टिस हेरेन्द्रनाथ शर्मा मानगोनां बिथांखौ वान मेन मोनसे इनकुवारि कमिटि जिहेथु आसाम सरकारनिफ्राय बेखौ दिनै बानायनानै होनाय जाबाय। बे इनकुवारि कमिटिया दिनैसिमाव इनकुवारिनि प्रसेसखौ जों मिथिनायाव जागायाखै। फेक्ट फाइन्डिं बेवहाय खुनु माने जागायाखै। दायनिगिरिया सोर आरो बेवहाय माने सोरहा दाय दंमारो, बिनि गासै बाथ्राफोरखौ जोङो तदन्तनि उनावसो जोङो मिथिगोन। अब्ला तदन्तनि रिजाल्टआनो फैयाखै, बेवहाय एभिडेन्स जेबो फैयाखै। गंनै इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरा बे गाव गावनि इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रारखौ बोरै खुनु खारन गैया हसियायै बिदि रिलिज खालामनो हायो, बिथांमोननियाव जोङो प्रस्न खालामदों। आरो बिथांमोननि जिखिनि रिलिज खालामनायनि जेनाखि मोनसे इनिसियेटिभ, बियो मोनसे प्रस्न खालामथाव आरो कुइसनेबल जादों आरो डाउटफुल जादों। मानोना बिथांमोना इउनिभारसिटिनि माने जायनाखि एक्जिकिउटिभ काउन्सिल, बेवहायबो बिथांमोना मिटिं जायाखै होननानै जोङो मिथिगौ। आरो बेवहाय जिखिनि एपइन्टिं अथरिटि, बेवहाय माने भाइस चेन्सेलराबो नङा होननानै जोङो मिथिगौ। बेवहाय माने चेन्सेलरासो एपइन्टिं अथरिटि। आरो दिनै आसामनि गभर्नर मानगोनां बिथाङानो जिहेतु गंनैबो इउनिभारसिटिनि चेन्सेलर। बिथांनिफ्रायबो गंनै इउनिभारसिटिसिम बिथां सानै रेजिस्ट्रारखौ माबा मोनसे दाय मोननानै रिलिज खालामनांगौनि थाखाय जेबो बेबायदि नट गैया आरो बेबायदि लिरनाय बा नटिस गैया होननानै जोङो मिथिगौ। अब्ला बबे राहाजों, माबायदि थांखिजों, बबे बेबस्थानि गेजेरजों, मा जुक्तिनि थाखाय दिनै बे गंनै इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरा बे सानै रेजिस्ट्रारखौ बेबायदि मानो खालामनो मोनखो, बेखौ जोङो प्रस्न खालामदों। दा बेनि थाखायनो गंनैबो इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरनिसिम जोङो स्ट्रं डिमान्ड एबसुनिफ्राय। आरो फरायसाफ्रा जोंजों जगाजग खालामदों, गोबां स्टाफ्सफ्रा जोंजों जगाजग खालामदों, बियो अयनाय जादों होननानै, बियो अयनाय जादों। दा बेनि थाखायनो थाबैनो माने उइद्र खालामनांगौ। आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लादों जे जोङो थाबैनो सिट इन डेमनस्ट्रेसन हाबाफारि लानायनि गेजेरजों जेरैखि जाया सानै भाइस चेन्सेलरा गावसोरनि जेनाखि थांखि बेखौ जेन माने बोखांफिननानै लायो। बेखिनि बाथ्राखौ जोङो बे सोमावसारनायनि गेजेरजोंबो जोङो फोरमायगोन। आरो बेवहाय जेनाखि जोंनि सोमावसारनाय इन्डिपेन्डेन्ट समसिमनि थाखाय जोङो लानानै थांनो थाखाय जोङो थागथियारि जोङो दिनै जानो गोनां जादों। जों दुखु मोनदों, बे जाय माने इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर बिथांमोना साख्रि मावनो फैदों ना दिनै जोंनि अनुस्थान प्रतिष्ठान बेखौ बुथारनो थाखाय बा जोंनि फरायसाफोरनि जेनाखि मोनसे मिजिं आसा, जेनाखि थांखि बेखौ बुथारनो थाखाय बिथांमोना बेवहाय साख्रि मावनो फैदों, जोंनि बिथांमोननि खाथियाव सोंनाय प्रस्न। आरो बिथांमोना साख्रि मावनो जुदि फैदोंब्ला बिथांमोना सोरनिबा पलिटिकेल बेबायदि मोनसे मटिभेटेड माखासे कामान्ड बा सोरनिबा पलिटिकेल मटिभेटेड माखासे इनस्टिगेसन बेखौनो लानानै जुदि रिलिज खालामदोंब्ला बिथांमोना हुसियार जानाया गोनां। आरो गमामायैनो बिथांमोना बे इउनिभारसिटिनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो फैदोंब्ला, स्टुडेन्ट फ्रेटार्निटिनि थाखाय खामानि मावनो फैदोंब्ला बिथांमोना सिभिल ससाइटि आरो ओनसोलनि स्टुडेन्ट आरो गावनि माने इउनिभारसिटिनि स्टुडेन्टफोरजों मिलायलायनायनि गेजेरजों बे इउनिभारसिटिखौ सालायनाया मोजां। नङाब्ला बिथांमोना फैबाय थानाय समाव गोबांथार सिटुवेसनजों मोगा मोगि जानांनोबो गोनां जानो हागौ। बेखिनि बाथ्राखौहाय दिनैनि नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो फोरमायहरदों। गोजोन्थों। 25 नभेम्बराव सोमावसारनायाव पारमिसनखौ रेजिस्टारा होदोंमोन? दा बेवहाय जोंनि मिथिनायाव माने रेजिस्टारा सोमावसारनायनि हाबाफारिनि पारमिसन होनो हाया। मानो होनबा रेजिस्टारनि गोजौआव गंनैबो इउनिभारसिटियाव भाइस चेन्सेलर दङ आरो बे गंनैबो इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरनियाव सोंनानै पारमिसन लानानै फरायसाफ्रा 29 नभेम्बरनि जेनाखि शेड्युलिं इसुनि एगेन्स्टआव जिखिनि रेलि हाबाफारि लानाय बेवहाय बाहागो लादों होननानै जोङो मिथिगौ आरो फरायसाफ्रा जोंनो मिथिहोदों। जों आरो बेबायदि बाथ्राखौ जोङो दिनै जों मोनदों। दा दिनै गमामायैनो बै 29 नभेम्बरनि इनसिडेन्टखौ लानानै बे सानै रेजिस्टारखौ बिथांमोना बिदि दाय जाबसिननानै रिलिज होदोंब्ला बिनि पारमिसन ग्रेन्टिं अथरिटियाथ' भाइस चेन्सेलर। अब्ला बिथांमोनानो सिगांग्रो माने पानिसमेन्टखौ मोनग्रोनांगौ बै दिनखालिनि जाथायनि थाखाय। अब्ला बिथांमोना गावसोरखौ दाय रुजुननायनिफ्राय माने बासायनानै दिनै गुबुन इन'सेन्ट मानसिखौ बेबायदि दाय जाबसिननानै बेबायदि मोनसे माने पजिसननिफ्राय जोंनि रोंखा राखा सासे जग्य बेक्ति बिथांमोनखौ बेबायदि पस्टनिफ्राय बेबायदि जानगार खालामनो नागिरनाया जोंनि थाखाय खुब दुखुनांथाव बाथ्रा।